사리는 거니 그 야마자리 그러면 뭐니 좀 하다가 하다이 베렘 수브라이 하다이니 좀 알아 40 마일로 जों जागाव जिनि थैनाय रकनि मुखु नारखा ताया जागाव साजरानि कायसा नारखा सुब्राय जिसुनि कायसा हाबुगुरानि गोसों तिनि हिंगांके सुब्राय जिसु बा आफा जों दागिमान दङ नरक इंगा संजाक बसं नरक दफा कथार नरक बरक दफा नरक अजाय बंश नरक नां संसार याखा तेजा हायना याफारैनाय पाइथां जुगाव हनै जों तिनि जगन तावगारखौ जिनि सेंक्राराव थैमानि आबनि हुकुम मुकुमु ताइजों ग वानजिखौ बायखे शहीद मिनार होता जिनि बायखे हुकुम मुकुमु जों तिनि रके खांगालायानो जों तामनै जोंखौ अब जोङो सुखावा दंगतै आफा जोङो लबमानि जोङारो देबरमा जमातिया रियां पदरे पदनि दंलाय दिबा आबो तो जोंगा गि ओ पुइलावंका जों बरक दफासि बाबा हाय जौलो जाय आस काक फैले गाबताव जोङो जों आगे सिनि दफानि बरक बा तंताव बायके बसांनि हिनाय जों तिनि रिदानि जों फायया आबो सिनि थागै मैया जों ताबो आफानो बसां तैनाय सिनि हानि बागै सिनि दफानि बागै जों माहिमलायनाय आबो तिनि जों आरो जों तिनि आफाना सिनि जबाना जों याफारैलायनि दा तावके जबा आरो मंगानांगौ सय कायथनि जबा ताकसे आरो मंगनाय याफारै रेखा सुखानि आफानो आनि लाकमाना हामारि ख्लायदि सुखानि आफा नों खोनाजादि जिनि सुखानि दगलामना फियगै निनि मकल खुनजु फियगै खोनाजादि सुखानि आफा जोंनो हामारि ख्लायदि याफारै रुओ मा रुओ नन जिनि बसगांनि असबानो आबनो नों तुयै हामारि ख्लायदि अ सुहानि आफा मोनाक ओंगै दंमानि पहर तुबै जोंहा जाख्लायदि अ अमो हायनो सिनि जबानो जोंहा जाख्लाय खेख्लायदि अ सुहानि आफा याफारै रबायखा सिनि साक लागमा हामारि ख्लायदि सिनि जबानो दैज्लाङे दै यरैतलांदि कसक रैतलांदि सिनि जबानो हामारि ख्लायदि नासिकमा थायो सगै मानदि जोंनो हामारि ख्लायदि सिनि नासिकमा असुहानि आफा नों मल बुरुम जोंनो नायख्लाय जादि नायख्लाय दंदि असुहानि आफा माया गोनां अबा आफा जोंनो जिनि साकमानि आफा नानि बागैनो जोंनो फोरोंमानि बाफोर जाबाय खोनारो इंगा ताय कायसा इंगा जों आरो पदरे पद नै दंलायो आसले जों का दाङाय फानैसिमी ताबो सुगजरा ताबो हायनाय खोनावैनाय आफाना सुरिनाय बावबो दंमानि बिसोरनि बाक्सा बर ताकसिनि हार कायसा हायनाय वादै वागिना हेवानाय सिनि बागै खेका हामनाय बाक्सान बागै हामियाङै ताक दिनै आं थासिं सामानि असबा आंखा गोथार सब आरो जदि जायाखै आंखौ बहुताय तिके ग्लाक इंगा गोमायसि थांनाय जे गोथानाय आं हाय इं सिदिं साव आफानि थानिते कुन गुरै गबा जागाव आनि दा थमासुम गुरै मा मन्थु गुरै आनांफाय अनन्त गुरै ओ जायाखै आंखौ बसाया नों थासिनाय जों ताव हर कसार बाय दं तिनार दंनाय रक्ता जों हानि साकाव नखानि तलाव सोमाय तिनि जों कायसा सोमाय हामजाकमानि सोमाय थासिं गरा हामजाकमानि सोमाय अबका बुगरा रंना हामजाकमानि सोमाय तिनो हामजाकमानि सोमाय साजला हातायो हामजाकमानि सोमाय ताय राजानि हाबुगारनो मुकुम सोंखाय दंता जों तिना बता मुजुखायनि आस्था सेखायनाय मेलाखाना हामबाय फायदि आंबाय yang फायदि अबंका हाबुगारनि हामजाकमानि सोमाय अ हामजाकमानि सोमाय अबो जों आरो कायसा खानाय के सयबिना तिनटा खायनाय नि रमदि बरंगा के रमसि जों अबो जों दफान लागै सितो सुबुंगै दाबो अबंका आफानि सिनि हाबुगारनि हामजाकमानि सोमाय अरो जों तिनि जारा बुं गोबां बुं आरो सैयाकनाय खटनाय तायसारदि सुगजरा जोंका आफानि संजाक बसंसि जोंका नेचारेल प्राकृतिक बायदि जों सोनानै बरकसि गाबोन जोङो तावसिनि आबादनि मुलायबाय जोङो आफाता मोनसा जों मास खानायाव आफा कक्सायनाय जों आफानि
버럭이야니 저희단 너 수리를 정하다. 나고 박사박사 가방아 무항 와방 그만을 좀 수리 정하요. 아버는 꼭 사모니까. 알아 사워. 너렇게 성작 보성. 너렇게 아니 어사이. 정말 무슨 거들 것이나 이제 미니 어사이. 정 어사이랑 너 아사랑만 해야 돼. 정 저도 버럭도 바라고 저도 지녀 정 아담 허바니 땅에 땅에 보성 럭다성. 아버랑 것은 어사이 보성쳐. 너렇게 또 바깥아. 정 또 바깥아지. 아버서 정 버들에 버른 나이. 버들에 버게 똥 나게 하다가 부인도 바로 왜 가지고 이봐 부인이 그런 거 뜨이네 정 거의 똑같다. 아번 정 그도 바깥아 아니 착니 버럭. 정 비니 착니 버럭 지고. 설탕 루시바니 버럭이 아니죠. 너럭니 와나와 싱가 사먹는 거 빛나이. 뭔가 신이 와나와 싱사 비니 와나와 싱가는 사먹는 거 빛나이. 배박니 너럭 아니 와나와 싱가 사먹는 거 빛나 박의 정석하. 정 정석하 한 척. 다보 정 박사 시야오이 하냐. 버터 버게 수학능이 박사랑 와야 되나요? 박사라스티 페리 되나요? 박사 봐오 그냥 나박이네 와봐야 되나요? 그 정가 보니까 정 정석하고 딱 신나는 건 저. 아버님 박의 너럭 너 문학만이 엉코리 파이디 너희 링카 아기원 너럭 아니 정석이야 마스크는 정생 동카 다복신이 뭐럭 억도 목사 동이나이 아바나 소리네 다가 정작한 저 다복 너럭 아니 어사이 정작 응바이 개배백 너 아기원 너럭 너 앙송카 아기 원 정칸 저 마스크네 뭐 꼭세 저지하게 동카 거 뭐너 소리야 때마 때지랑어 소리 동시온 거 봐. 못 들은 거 소리 동시온 거 봐. 뭐 사사기양이네 따복한 성 미싱띠 뭐 컴포니 있어야 마사는 미싱띠 뭐 어디서 먹는 거 같다고. 따복 뭐 너럭 너 정카 어성만 이박의 ang 너럭 아니 너파 성 까이터니 너파 대범마 너파 정말 너파티 우리 너파 정문이 성 서영 아파 까이터니 너파시 아실 너파 같다시 아니 너파럭 버럭 너파럭 너럭 그 다르게 힘시디 하이겔레 그만 나이 따보고 승연 써봐워 랑부샤니 증자러 커마다니 증자러 머리부차니 증자러 수학 능만니 증자러 그만 간게 어서와워 뭐 따이 바사이 망갈라 거머리 탕나이 빈 정작도 바빠는 거 그건 따보고 승띠니 지사로 꼭 살렸던 거 파사랍라다 이천이 찾기로 인하이 정하러 상동 방어요 아버 프리티비는 룰 가이자니 프리티비와 하이나 라자랑 피나이 아본 바리노 아본 바리노 하이켈레 저바보 바사이 망락 버럭도 바럭 버럭도 바럭 그 다르게 힘바이 시디 앙하이 그 다른 바이 시디 이셔 하이 그 당바이 니셔 거버건 정 빈능랑 아파니 미싱디 가이 거이나 무슨 거 진요 생크라고 더이 탄가 진이 한이 바기 버럭 더이 탄가 정 버럭노 무주클라이 나이 정 깝만한 거정 준다고 버럭 타면 깝만한 거 살아이 깝만한 거 진이 버럭 마사부터 저거 상거 시겁네 정 깝만한 거 앞들은 무주카냥 그 아픈 바기냐 ini jeng sini osa bawo borok thimani bagai jeng hukum nak lasinai oro sudu sini dopa thimani simia sengsarni joto indisin harni besarok joto suribani thimani jabak lainai tak nagaland ni borok thikya mizoram ni borok thikya unko manipur ni borok thitongka tai prithibhi o israel ok thitongka o thimani bongni sate sate jeng subrajisuni mumbai bongno mo jeng mo lai kaisa bunya hana antai sek nai deng ba ngini hana ta buisek nai deng ba ngabun apa sawo norok ketharang bai sidi norok agin hai ta tong bai sidi bo hai se ketharang hin chang ngabun phai jeng tin apa no besang tei nai sin therang mukum mukum jeni aro harui pathor lui simen gura hajing gura oi jeng tin jeng ila sinai phaidang suri nai so khaw tong nai khlai tong nai maya ganang alpha pa sa la phalak thane biking pi nang tin jeng sai ka ka norong ka dopa ka thar dopa ko phui ang hai ka tharang bai sidi ani choba se abo nong choba ya je choba ka thar ko bi kri ke bor tikigla komori thang nai ni cho abo no chi no so ba bak ka thei thang ka hai pa no song moi to kla yo tini big pasa tong buma tong bor ko su sal cha ro ko thum ru nai jeng mu chu khlai lai nai bor tangai thiani nang ka tangai tini hai ke khlaina nang ka
अब जों काजा रायसा केराम थमा सालायनाय टेस्टामनि सालायनाय नोंजों माइ दंदि नखानि तलाव हानि साखाव जों दिनै आरो फासा लाफालांथार बिदि समाय खालायाव जिन दखना जों थानसा खालायसिनाय ज्राम नोंजाक स्वाग नोंजाक अमाय बर' रक लामाय हामिया हिमी दंमोन जों गोथार खालायनाय गुबै खालायनाय जों ककनो पिनाय निन ककनो पिनाय जिनि हा संसार गोनाङै दाङाय मा दाङाय भानि सिमी ताबुक जरा सयतान फायनाय अब्रुम जाब्रुम खालायखानि सायाव अ सयतान फायनाय बरमताय बिसि तनलियानि सायाव नों आने बर' रक आनि संजाक बंस रक आनि बर' दफारक सालसा दं बिजनि वानामा सिंहा सामु थांनायनि सायावनि ताबुक तरक तरक जेंनि फैया आबोनो नोंजोंनो हामारि खालायदि जि नाथिक नासिक थाया जों सगिरदि सुरमानि बुवाग्रा जिसु निंबाय सानो फाइटिं खावनो मुखु बुंबाय हुकुमु एखा सरासि जन दङ हायफानो जों पृथ्वीयाव कोन जागा जों याखौ दाङाय मा सिमी दाङाय फा ताबुक जरा जे हाबुगार आफानि जंगा बर जालगुइ थांखा जों गावनो तिब्रानि जिनि एखा सरासि 86 जन तक राजा जों आबोनि साथे साथे जों अबरंनबो मुजु खालायनाय दिनै जों अर 6 मिनिट थांगासिनाय ताको नों सुरिसिदि सुखा आरो सुजा सालना मेगना आफा नों हामबाय खुलुमै आफाल गायदो दिनै जरा गाहाम साल नोंसोरनो नखा गायदो जिनि हाबु बाग्रा कुसुम कुसुम 184 जना राजा राजा तखाय थानाय जिनि बरक दफाना तुइ दुमनाय जिनि बुबाग्रा हिंजना बरकनि सागमां फलादो भागनो कमाय पे बेखा ताबो पाइथागो जिनि खरकजा दंगो बिनि साजला बनबो जों मैतो खालायनाय जिनि इ कथां तंमन जरगबो दिनै जों बरंनि मेमोरियल स्टोन बरंनि जों मैतो खालायो जिनि हामदोंमा फुनुगै बरंनि फाउन्डेशन स्टोन जों लेखायनाय ओ काइटर इमो निनि वानसकमानि इमो निनि संजाकमानि निनि दफानि जे अक्रा साकरा बुबग्रा हिनि थानाय रक दफाना तुइ दुलनाय रक बरक बेबागनो सागमां फला तुइ थांबायखा हायपनो जों बरंनि साजक साजलाङै बरंनो मैतो खायनान बागै हुकुमु मुकुमु लारनान बागै जों दिनै फाउन्डेशन स्टोन लेखाय दङ बरंनि बागै न जों मेमोरियल स्टोन जों गाहाम खालाय ताङै बरंनो जों मैतो खायमानान्थै जिनि दफा कुसुं कुसुं हा बबाग्रानो इ तुइफ्रा हा बरंनि जेनेरेशन हिनि जों मैतो खायमानान्थै खायनो जों सुबादि ताइ निनि ब्लेसिं निनि हामारि इमो निनि न सामुं हिनि जों जे निनि लामदागो तंनाय निनि सामुंनि जे तुइ दुलनाय रक जों जाना कुबुइ कथार खाय जों ताङै थांमानान्थै खायनो जों सुबादि काइटर ताइ जिनि बुबाग्रा रंनो जों नायै नंगै इ मेमोरियल स्टोन बिसिंतै जिनि दफा रक ताइबो खाकसांमो मानै जिनि दफा ताबो कथांखो ताबो कुबुइखो जिनि बुबाग्रा ताबो तंखो हिनि जों सागनो याफारसगै तंमानान्थै अ फान सुवार एलेम नों जतो जों सुबै नदि इ बारासा सुरिमानि लबमानि सुब्राय जिसु ख्रिस्टनि मुंबाय आफानि धानि आफारका आमेन महाय सिनि तिब्राव 184 जन राजा खायथांका नि सिमि खनाव फेया साबा चाइ थांका जों सिया आबाय नायजों जागाव गुरै हैसि हाइमबे काइतर न साखा नै जों पयतो खायो काइतर बिसिं तिन अंमनिबा हाइमबे काइतर मुइतो खायरिखा अनन्तन बिसिं ति खायो तिनि ओ जागाव चिनि बुबागरा खरबुसो बदरान जिमे हा बु रुल खाय थांका आब्र जत नर तंजाक सिनाय ओके मन बागिनो जत बरनो सं अकगन आइबु खालिमाखा बुबागरा नि मुइतो खायने बागै बातलाव सिमालंग तो अब हाइनो सगरि पेखा पाइखा आसुसि मुंसा करि हाइसि आन बागिनो अमति खलायै जों बुबागरा न बरमरि मानि ताइ हामजाक मानि ताइ मुइतो खलायमानि नारगै अब चिनि बेसिङो चिमेनिया फातानि बरबु सिनानि बागै अब काइतो अमन खलायरिखना नै जों पयतो खलाय हाइन बिसिंनि बागिनो जों तिनि जागा फाउन्डेशन स्टोन खालायनाय हाके जाहाथे अब काहाम खलायै जों सक्सेस खालायमानानि बागै काइतर सुबाथां होननाय जों काइतन थानियो देयनि हमरला दाउते कैसा हाइसि जिनि प्रथम चन्द्र हाबुगारा चन्द्रबो जों चन्द्र बंस हमलायो जोंखे मानक लायके उ चन्द्र वानसान कक बाइके
চাঁদ নিতা হাইয়া CHONDRO চন্দ্র সিবাইকে সংজাক H কে হানি U কে অরনি সংজাক হানি অরনি N কে নকফাং দফানি রাইজা তৈনাই অরণ স্নামনাই যে চন্দ্রনি মিনিং CHONDRO abon kaisa kaisa meaning tongo nga borok ni meaning BRUK borok beridi ogo rosongui omthai kengmani chini do pha kaisa kaisa kerang kotoma tongmani da tabo laifang ke ogosu humjaka berirok ke laibaraka humjaka abo ekta songwe ekta kerang kotoma tongo abo beba ngan suyak tongo chini chandra raja azai pruno chempai kaisa chin gonok tongo ta chempai keram Diri. diarita bo boro chandra raja asanya ini amlai ba pufang palasu tomon apro tokha ka pungpakya abon chini engkawo chandra asakya habu asakya ni bo tokharo pukok mano engka apro abon chipruno tokharo gana pungka chin brisuk tamba istam jang khobor te pekya engka amlai nang ke tola tomon hamlai ke nang ko chin boro sapru ke tui nang ke tui ai ke tui ni tong situm nang khobor ko te man ni sajagata ngaboino tokharo gana pungkang ke tang khobor tum jak ngate ke sang ke thu na har ching ni chamani abo tamba asongwe শয়তানক এমন খা কারকা আয়ুগ রাজা নিজর রতা সুরি লেবাং থু নাহার চিং ni swari ma roka bong ni bung na khang ka শয়তানক ma kharo thu nahar chingji tau gob gori ar kon nahar ching ni japle diba asala bo swari doksi gabon usin maluma khuluma tek thaini ke rohmani abo bong kachini khoromani jarawo chempai ni jarawo akerang koroma sasu sung bebang na khanglai na jung tini ni chimo jagawo watui hai wawi nai agiwo chini habu gorani gangsang ni wati wai tongmani salse kokhna yang ke mai thangka taw hai nai khana oi nai afana suri nai Turisana. Sobre Jisuni Bumbisana. Amen. kokya saritan Bai, tini sal kasang jarawo, tini jeng chini Amarpurni sajla hatai, yusung chini thui thanai, sengkrak takhuk tai bukhuk rongni bagai, jeng je boroni memorial stone, boroni phola, sagmang phola no khaksang ranan bagai, jeng tini kaiton ni subai, in sajla hatayo, boroni je mangthong, जों साननानै थाङो अजाबो काइटर बेनि पाइप्लाया हामारि जोंनो रथं तामिंखाय कुसुम सिनि दफारक जबा खाइ थांका हाइफोनो जोंनि थै थानाय जोंनि सेंग्रा रक दफानो माथांनानै बागै जे जबा खालाय थांका बरंनि बागै कुनो हुकुमु बा मुकुमु खरै गेतनि आबनो काइटनि सुबा सुबाय जों तनै जोंनि ताखौ अनन्त देबरमानि बिसिंतै जों काइटनि response mangkha kaitoni ringmani mangkha je norokni thei thanai takhuk bukhuk rongno moito khlaidi norokni hamjakmu phunungti tamhingkai borokni phola khakchangnan bagai norokni hukumu mukumu belai no nango karingkai kabangma jobani takhuk tai bukhuk rok borokno जों thei thangka paikha borokno जों moito khlaimaya pheba borokni mangthong borokni tabo haya salamjak hangkai memorial stone जों jodi tisai ton hangkai buijoto no moita khlane aw salsa dofani bagai soba khayei thei kosogoi thanai rokno जों borongni memorial stone thangkai borongni mung suijak nuya phono haibono जों moita khlane arono bebak chini ras kusung 184 jana raja to khai thangpurubo chini dofano mathangnani bagai soba khai thanai rokni jeboni thei ereng ongya tei khayei जों borokno moito khainani bagai borokno chini khabai khubai hamjaknani bagai je chini tane khao sui to nanango abo जों tene e memorial stone ni bisingtei borokno moito khlainai asa saina ang ani barasa kok tene e foundation stone lek haiman jago ani kokino mathai roka hambai joto manai phainai chini tahuk tai buhurono especially chini sengkrak okra chini tahuk bukhuk chini ojamarono chini muthani ojamarono jotono hambai maro tamikai imo haijora kaham जों kuno dino maya phebatani जों mangkha on bana kai dor जोंनो बेनि पाइप्लाया हामारि खोप्लों खायरो थंनै आसक साइनो को मथा हामबाय।